माबायाव ब्रह्मपुत्रनि जाहाज सालायग्रायाव दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरबाय ओरैबादि खालामगौना लोगोफोर नै हा बारनो नागिरदों लोगोफोर बरियानि बहाय मोननै र' आं बेखौ दोननि बेखौ दोननि न' बारनि जेबो बारनि लोगोफोर मोननैसो र' जुथा गोदानजों केमेरामोनलाय आं केमेरामेन ओरै हमदोब्रा नोङो जागासिनो जुथा गोदान जागोन ना जाया नायनि बै बालायाव बै बाला गोरानाव बै जोंबो बे बाला गोरानाव बारबाल बाला गोरानाव बैयाव गोद्रायाव हाय बे गिसो थांफानांगौ नामा ओरै फैगोन ना ओरै थांगोन बैयावथ' बालाव बैयाव बे गिसो जाया बैयावथ' ओरै फै हा बहाय दे आं मा मिथिगौ होमबालाय जुथा खुनो दे जाबाय मैला नांखागोन दे बारजायाथ' बे जुथाया जाबाय जुथायानो जाया जाहाज बेखौ लोमजोबोदां एकदमबारे नैबेथ' खारखालादां गोदोहाय माबा गोदोनानै थानाय बै दालां खारनाय नंलादां बैयो गोदोहाय गोदोनानै थाबाय बियो खिन्थु बैसिम थब्लांबा हायो आरो ना खिन्थु दैयावबा मा जिनिस दङ बैसिम दुगैलांनानै बैयावहाय नावहाय फुरा हमहैनो हायो एकदम गाज्रि गोफोनाथ' फैखागोन ना लोगोफोर बिराद गाज्रि फैखायो आरो बिराद मोनामजोबोबो ओरैबादि फार्स्ट टाइम फैदों लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम बिदिफ्राव फैयोबा सिमांबो नुलाबायोलै बोरैबाबो नुलाबायो ओरैबादि बैयाव गाखोलांनो मोनोना जायाखै लोगोफोर बेयाव गाखोलांग्रा आरोना मानसिफ्रा खारगासिनो बेवहाय बिराद गुवार ना ओरैबादि गाज्रि बे दैयावबा मा दङ गाज्रि गोफोन बायदि दंखायो दा लोगोफोर ओमफ्राय मेलाया बैयाव जादों मेला बायदि फांसन बायदि जा नै खारलागासिनो ओइसिम बेरायनानै ओरै थांसै हा नैबाव बाव बारनि बाव मानि गोलैनांगौ आंनि केमेराजों खेबगोन हा मोजां नङा दे आंना जोब्बा बरिया मेम'रि दोननि बे मानसि थांगोन खेबथ'वाखै दे जाबाय दे बरिया खबाय नै मिथियानायलाय जाबाय दे थ' थांसै दैबाव मोननैसो बारदोंमोन जुथायानो जाया लोगोफोर नै जुथा गोदानबाबो बारजाया थांगारदोंमोन आं ओरैनो सिम्पुल गानग्राल' आरोना गोजान थांनायावहाय ओरैनो माबानायावल' गानग्रा आं गानबाय थाग्राया माबानिमोन नालाय सेगामोन 500निमोन बारजाया बेखौ गाननानै एकदमबारे बालाजोब
मालाय गाखोग्राफ्रा गाखोदों नेक्स्ट टाइमाव गाखोसै देग्लाय गाखोथ'ला बेसेबांथाय बारायाबो ओइलायनो लोगोफोर बेलाय खारगासिनो आरोना एकदम खमैबाबो बे गंसेयाव बेसेबां जागोन बे देन्जार जाखागोन फैसाया थावआव बिराद जायोदां नालाय नायनो मोजांथारना दै फाखनखौ बिराद मोजां बैयाव गाखोनाय लामैनो बारनो मोजां जागोन बेबाव फट' लागौमोनलां नैबाव नै फैलां देलाय थाब बाखै आयु देलाय लोगोफोर मालाय गाखोखांबायना गाखोखांबाय फैजोब्बाय नै एकदम बिराद बुरजा गाखोखादोंमोन बिराद बुरजा गाखोदोंमोन जोंनि बर' इउटुबारफ्राबो फैदोंदां दाबो सोरबा बानायफैलायदों बे ओंखारबोजोब्बाय नै बायदिसिनाबो फानो है नै हाला ओरैबादि लोगोफोर फानजोबो आरोना नै बेजों हाबलांलायजाबावासो रायगोनदांलै बेजों हाबलांबा नैबे दान्दाजों हाबलांनो मोना ना बायलाबायनोसै बायदिसिना सानला बायगोन बिदिनो लाइभआव फार्स्ट टाइम फैनाय ना ओंखायनो बैयाव थांनो लुगैयो बैयाव फार्स्ट थांनि बैयाव फट' लाथारगोन आरोना लोगोफोर आङो बैयाव फट' लानो थांगोन मा मोनजायो नायनि र' लोगोफोर दैयानो बोहैजोबो नै ओरैबादि खेख्लुजोबगोन मालाय गाखोखांनानै बरियानो गाव फट' लानो नै मालाय बिराद फैयो मानसिफोर लोगोफोर मालाय जाग्राफोर लोंग्राफोर नैबावहाय पाब्लिक रिएक्सन खालामथारगौमोन आं लोगोफोर केमेरामेन गैयाना ओंखायनो थांसैलै रावबो खेबग्राबो गैया माबो गैया बोरै जानोब्रा हारसिङै बिदिबा लोगोफोर मारै जागोन नै ओरैबादि पाब्लिकफोर आरोना लोगोफोर ओरैबादि पाब्लिकफोर फैयो ओरैबादि रावबो रावखौबो नुवा आरोना दैयानो आयु लोगोफोर गुवाहाटी लोगोफोर गुवाहाटी फांसन नायबायदोंमोन फांसन इफ्रानो लोगोफोर होंगो दोंगो गुवाहाटिबाथाय ओइ गारिफ्रानो लोगोफोर गारिफ्रा थांसै लोगोफोर गुवाहाटिखौ गारनानै बरिया जों लोगोफोर ओइ जेबाव जा मोजांखा स्टेप बारनो मिस्टी एक कत मिस्टी 15 टाका 15 बै मिस्टीया जानोसो